कुमारघाट हलई क्रॉस स्कूल हॉस्टल वार्डन बै बोजागै थैनाय हेपी देबरमानि माजरानो सीबीआई नाई चाया खायनायनो रमनानि तै हेपी देबरमानि नखुंगो 5 लाख सुबासुनि रां सानै फासालो ट्राइबल वेलफेयर मिनिस्टारनि थानाय मेमोरेंडम बलाय याफारि लेखा त्रिपुरी स्टूडेंट्स एसोसिएशन नि आदं रक हास्तिनि तांनो कतर र थाङै अ सानमुं बलाय रैथानि अ मथानि अजमा बिपिन देबरमा साका तुमुंनो नांमा सक जायखे रुतुगै चाया खायनायनो रमि माजरा रियाखे कतर सबाव अंखरनाय हनै साखलायखा ब्रक जों दिनै आरो सेक्रेटारियेट अफिसाव मेमोरेंडम रेमान कारणंखा जे इदानीं नुगैतं ससियेल मिडियाव এই যে हेपी देबबर्मा कुमारघाट हलि क्रॉस स्कूल हस्टेल वार्डन बाय बुजागै थैमानि तो अफिसनि जों जोंनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार एजुकेशन मिनिस्टार चीफ मिनिस्टार जतबानि जों मेमोरेंडम रेखा ओमफ्राय बिनि जे थैमानि हस्टेल वार्डन सुपार टाबुक सुजारा रमजायगा आमन बागै जादे बनो स्ट्रंग भावे नायनायनि बागै जे हस्टेल वार्डन गोरा खैरमना बागै जे आइन तो जे शास्ति मानन जोग्य बनो अमते खान शास्ति ने अंथों जों आबनो तै जाते नेक्स्ट तै कोनो हस्टेल बा आमते तै जों नुखा थानाय बोसोराव अ हलि क्रॉस कुमारघाटनि जे हलि क्रॉस स्कूल खरकसा बोरै स्टूडेंट रिजल्ट किसा हाइमांग मानि बाय बनो टीचर किसा कुटुखना बो सुसाइड खायना लामा मानाखा आबने परे बो जों नुखाताम जे लाहरी देबबर्मा थैमानि जे एक्शन नावैनाय कलाक भावे बो स्टेप नानान तमान जों आमति कुनु रिजल्ट नहलिया आमन बागै जाते अ जे हेपी देबबर्मा थैमानि आमति खाय जाते बं यातै नरमं यातै गोरा खायनाय जे शास्ति माजारिनानि प्रिन्सिपाल एन्ड हस्टेल सुपारनो रमै गोरा खाय साजारिना अंथों आइननि बाबे ओंखाय जों सरकारनो अमनो कयखा जे बरनाय फेमिलियाव 5 लाख टाका रां रिना अंथों जों रां बायते जों मोथाङै मे बरकनो बा दैतुबै मानलिया हाइपानो बिनि परिबारनि क्षतिपूरण जाते सरकार 5 लाख अन्तत रिना अंथों कारण बिनि बाबुनि सरिबो हाइमा नरक जतन नुंबाय खाना जों मुनायखा सरि एकदम बिनि चलिना मतयना ताबुक ओंखाय आमसुक जराव जों स्टूडेंट अर्गानाइजेशन सिमी अमनो सिनि वान सुंमानि जे आगामी दिनाव जाते कोनो हस्टेल बा स्कुला आमति गठन होंगै आर अमनो जों सिनि चीफ मिनिस्टारनो अमनो साका जे हार्ट जाते स्ट्रंग भावे ई मैटारनो नाया अंथों दरगानांखे सीबीआई सीआईडी जनवरी तदन्त खायथों किन्तु स्ट्रंग भावे स्टेप मानानाय आर जुदि नाया हंखाय जों आगरतला बर' आन्दोलन खायनाय अमन बागै जों दरगानांखे अफिस बा जोंनि जे दरना रेनांखे जों दरना फानरिनाय अमन बागै